मासबाद बियाबनि MLA चरन बर'न बिथांनि थुलुंगायाव उदालगुरि जिल्लानि राङागरा गामिनि 80निख्रुइबो बांसिन रुंसारि सुबुंफोरनि मुङाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय। मोनसे समाव बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा जारिमिनारि गामि उदालगुरि जिल्लानि उदालगुरि नोगोरनि खोला ओनसोलाव थानाय राङागरा महनपुर गामि। बे गामिया मोनसे समाव सोलोंथाइ आरो रांखान्थिजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनायमोन आरो बे गामियावनो जोनोम मोनदोंमोन मासबाद बियाबनि दानि MLA चरन बर'न बिथाङा। MLA चरन बर'न बिथांनि दैदेननाय आरो थुलुंगानायावनो दिनै गावनि आंगो गामिनि 80निख्रुइबो बांसिन रुंसारि जालांनाय बिथांमोन गामि दानायाव जि बिहोमा होलांबाय बिथांमोननि गोसोखांथिखौ गोजोर लाखिनो आरो गामि आरो ओनसोलनि लाइमोनफोरखौ देहायारि गोख्रों लाखिनो आरो जिउ राहा होनायनि थांखिजों राङागरा गामि आफादा जोलुर गेलेनाय बादायलायनाय होदों। आंनि आंगो गामि बियो। आं जिहेतु बेवहायनो जोनोम जादों। जोनोम जानाय हिसाबै आंहा गोसोआव दङ बे गामिया खोब फुराना गामि आरो गोदोनिफ्रायनो एसे उदालगुरिनि खोला ओनसोलाव नामगोनां गामि। खेला दुलायावबो खोब एक्सपार्टमोन, फरायनायावबो मोजांमोन आरो रांखान्थि भाबैबो स्ट्रंमोन आरो गोसोआव दङ बे गेलेग्रा फोथारावनो 1968आव बर' थुनलाइ आफादनि मिरुनि कनफारेन्सबो जालांखांबाय। ओंखायनो खोब नामजादा मोनसे गोदोआव नाम गोनां मोनसे गामि। किन्तु जों गेजेराव जि नुबाय जोंनि बर' हारिनि सोमावसारनाय माबा माबि बे समफ्रावहाय बे गामिया खेला दुला गासिबो दिगावफ्रा एसे गोदोलांनाय बायदि जादों आरो दा ओंखायनो बेखौ जोङो साननानै जाहाथे गामिखौ जों बोरै बोखांफिननो हायो, खेला दुलायानो होन, फरायनायानो होन, रांखान्थि बिथिङावनो होन, सामाजिक बाबै होन, बेखौ सानफिनलायनानै गामिनि लाइमोनफोरजों रायज्लायनानै आरो गामियावबो जिहेथु गोबां रुंसारिफोर जालांबाय, गामिया जिखिनि गोदोआव नाम खामायबोबाय बिथांमोननि जिहेथु गोबां अबदान दङ, जाहाथे बिथांमोनखौ जों खनसे गोसोखांफिननानै बिथांमोननिनो आशीर्बाद लानानै जाहाथे जों गामिखौ जौगाहोफिननो हायो गासिबो दिगाव, गामिखौ आरो जोङो बयनिबो सिगाङाव जोङो बे खेलनि जुगिदि जाहाथे मिथिहोफिननो हायो बे थांखिखौ लानानै दिनै बेवहाय बे माने जोलुर बादायनायखौ होनाय जादों आरो बे गेलेनायाव नोंथाङानो खोब माने गोग्गोम बिबान लादों होननानै जों मिथियो। आं बेवहाय लादों एक्सुवेलि MLA हिसाबै नङा, आंनि जिहेतु गामि आं गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बाहागो लाफादों आरो गामिखौ मोजां खालामनायाव जिहेतु आंहाबो दायित्व दङ। ओंखायनो देग्लाय जों बेवहाय गेलेग्रा फोथारबो बानायबाय, ओरैजाय जों मोनसे ड्रेसिं रुम लोगोसे जिरायग्रा आरो ओरैजाय गंसे माने मा होनो जौसां बानायगासिनो दङ आरो बेवहाय फुटबल फिल्डखौ जों बानायबाय आरो दा बावैनो जों बेवहाय बास्केटबल ग्राउन्ड, भलिबल ग्राउन्ड, काबादि ग्राउन्डबो बानायगोन आरो साराउन्डिं जोङो एसे डेक'रेटिभ बिफांफोर गायगोन। आं आसा खालामदों फैगोन बोसोराव आरोबाव बहुद साबसिन जागोन जोंनि बे प्लेग्राउन्डआ। रुंसारि बिथांमोनखौ गोसोखांथियाव जिहेतु खेला गेलेनाय होदों बिनि अनगायैबो माबाफोर बिदि माबाफोर थांखि लादों नामा? थांखिया बेनो, रुंसारिफोरखौ गोसोखांनाया जाहैबाय जों बिथांमोनखौ मान होनो लुबैदों जयैनो, मान होनानै जिहेतु गामिया दिनैसिम जों जि अबस्था मोनदों बिथांमोननि अबदान दङ, बिथांमोनखौ बावनानै जों थानो हानाय नङा, बिथांमोननि बोर नांगोन जोंनो, बिथांमोननि आदर्शखौ जों लानांगोन। बे मोनसेया जाहैबाय जोंनि जे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो प्रथम देहानि दिगाव सांग्रांथि होग्रोनानै, देहाया मोजां थाबासो गासिबो हायो नालाय, लेखा फरा गासिबो दिगाव जाहाथे जों मोनसे मोजां ट्रेकजों लांनो हायो जों बेखौ हास्थायदों। ओंखायनो जों खेल जोबग्रोमोना बेवहाय जोंना फुटबलनि कचिं जागोन, 1 मास फुटबलनि फ्रि कचिं जागोन आरो बेनि उनावहाय जोङो जोंनि जायफोरनाखि मेट्रिक पास जाबाय, हायार सेकेन्डारि पास जाबाय, खेला दुलाबो एसे एक्सपार्ट, बिथांमोनखौबो जों जाहाथे साख्रि बाख्रियाव जाहाथे थिसननो हायो, बिसेसकरि आसाम पुलिस, कामान्ड' आरो बेनिफ्राय पारामिलिटारि, बेवहाय जाहाथे जोंनि सेंग्राफ्राबो माने मा होनो इन्टारभिउआव बाहागो लानो हायो। बेबायदि हिसाबै जोङो बेवहाय आसाम पुलिसनिबो मोनसे फ्रि कचिं, पारामिलिटारि आसाम पुलिस बेनि मोनसे रिक्रुइटमेन्टनि फ्रि कचिं होनायनि बेबस्था लानो नागिरदों आरो दा बेवहाय बेल' नङा, अकल राङागराल' नङा, साखाथि फाखाथि थानाय इसां गामि ओरैजाय थाबाय जोंनि माइनरिटि गामिफोर थाबाय, बिथांमोनखौबो जों हांख्रायगोन। जों जिहेतु बेवहाय बयबो जयै रायजो जालायो। बिथांमोना दिनैनि बे जि नोंथांनि थांखि ला खेला होनाय बेयाव बिथांमोना मदद होदों? मदद दङ, बयनिबो मदद दङ आरो जोंनि बे प्लेग्राउन्डआ जोंनि गामिनि जानो हागौ, जों खिन्थु दिनैसिम गामिनि होननानै जों दाबि खालामाखै, जोंनि महनपुर ओनसोलनिनो जोंनि मोनसे प्लेग्राउन्ड। ओंखायनो बेवहाय गामिल' गेलेया, दिनैनि दिनाव जों गुसेब नोजोरजों नायबा जानाय नङा, जोंनि महनपुर खायजामाथि ओनसोलानो बेवहाय गेलेनांगौ, जों बे थांखिजों माबादों आरो मावगासिनो दङ बेखिनि। ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायो, दिनै जिहेथु जागायजेनदोंसो आरोबाव जोंहा फ्राय 18था खेल जाबावगोन,
बे खेला जाहाथे मोजां जोङो बेखौ 30 थारिखआव फोजोबनाय थांखि लादों जोङो 30 थारिखआव जों जि फाइनाल फाथिगोन खोब मोजां जों फाथिनो नाजादों आरो बाहेरानिफ्राय जोङो आलासिफोरबो लाबोबावगोन आरो ओइदिनखालि हारिमुनि एसे प्रग्रामबो लानो नागिरदों आरो बेवहाय गामिनिफ्राय मा हायो जोंनि लाइमोनफोरखौ लानानै फिल्डआव मा दिन्थिफुंनो हायो बेखौबो नाजादों ओंखायनो नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना एसे प्रसार खालामो बयबो जाहाथे राङागरासिम खेल नायनो फैयो बेखौ नोंथांमोननि गेजेरजों नोंथांमोना प्रसार खालामगोन होननानै आं आसा खालामदों आरो नोंथांखौ खावलायदों आरो बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ अदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पैकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पैकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 91015411839365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन